आरो जों बुंबोदों जे बाहेरानिफ्राय फैनाय थाफैनाय सावथालफोर गोबां दङ झारखन्ड मुक्ति बिहार बेंगल बेनिफ्राय दा बिसोरनिफ्राय थाफैनाय मानसिफ्रानो बे जायगायाव फैनानै गोबां उपद्रब खालामफैदों आरो बे जायगायावनो सादा सिदा सावथालफोरखौ थुना होनानै बर'फोरनि बेरेखा थुनज्लायदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय आरो लोगोसे बिटिसिनि गावबुरा आफाद आरो गोबां बुद्धिजिबिफोर ज' जानानै नैबे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि CSD बेनाव मेम'रेन्डाम फैदों आल्टिमेटाम। बे आल्टिमेटामानो जाहैबाय हाग्रा ओनसोलाव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दंफैयो बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ, होखारनांगौ। जों बे दाबिखौ आगोलनिफ्राय खालामबाय थादों। थांनाय 12 जानुवारियाव जेब्ला सासे बर' कन्ट्राक्टरखौ बुथारदों अनाखानानो, बिनिफ्राय आरो बिनि उनाव थांनाय 17 एप्रिलाव जेनाखि रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबदों बे समनिफ्राय जों जावले जावले मेम'रेन्डाम होबोदों आरो जों बुंबोदों जे बाहेरानिफ्राय फैनाय थाफैनाय सावथालफोर गोबां दङ झारखन्ड मुक्ति बिहार बेंगल बेनिफ्राय दा बिसोरनिफ्राय थाफैनाय मानसिफ्रानो बे जायगायाव फैनानै गोबां उपद्रब खालामफैदों आरो बे जायगायावनो सादा सिदा सावथालफोरखौ थुना होनानै बर'फोरनि बेरेखा थुनज्लायदों आरो बर'खौ आक्रमन खालामदों। दा जोंनि बर'नि जायनाखि थामोन्था बे गोबां माने गिथाव बाथाव जाबाय। दिनै जों जेरावबो माने गिसां गसां थानो गोनां जाबाय। दा बेफोर माने सिटुवेसनाव जों जुदि बै जायगानिफ्राय फैनाय थाफैनाय मानसिफोरखौ जुदि जोङो आइडेन्टिफाइ खालामनो होखाराब्ला आरो बे रिजार्भ फरेस्टआव जेसेबां इलिगेल भाबै हाबना थाफैनाय दङ बिसोरखौ जुदि जों इभिक्सन खालामनानै फुरन हराब्ला जोंनि बे जायगानि बिटिसिनि बर'फोरनि आरो ट्राइबेलफोरनि भबिष्यतआ खोमसि गिलुं-बालुं जाबाय। बेनिखायनो जोङो मोनसे आल्टिमेटाम दिनै होनाय जाबाय जे फैगौ नैबे मे दान जोबनायनि गेजेरावनो जाहाथे इभिक्सनखौ स्टार्ट खालामो जों बाथ्राखौ बुंदों। आरो जुदि इभिक्सनखौ जुदि बे समाव स्टार्ट खालामाब्ला जोङो जुन मासनिफ्राय जोङो डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामगोन होननानै बाथ्राखौ जों दिनै आल्टिमेटाम होनाय जाबाय। दा अदेबानि CSD बिथाङा जोंनो खोन्थादों जे बे माने इभिक्सन सोमोन्दै बिटिसिनि खुंगिरिजोंबो सावरायनाय जाबाय होनना बुंदों आरो बिसोरबो एकमत गासिखौबो होखारनायनि बाथ्रा बिथाङाबो जोंनि सिगाङाव खोन्थानाय जादों। खिन्थु दिनै बिथाङा जोंखौ बुंबाय जे राइट नाव जोङो दानो होखारनायनि माबाखौ जों हानाय नङा, जिहेतु गभर्नमेन्टआ नै दाखालिसो दाफिननाय जादों। दाखालि जायनाखि घटना जादोंमोन फरेस्ट अफिस गाग्लोबनाय बे समाव कर्ट अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दंमोन, ओंखायनो डिसिसन लानो हायाखै। दा जिहेतु गभर्नमेन्टआ दासो नै गोदानै दाफिनबाय जेब्ला दा टाइम नांगोन एसे जोंनो जुन दानखौ होनांगोन बे बाथ्राखौ बुंदों। जुन दाननि गेजेराव जोङो एक्सनखौ लागोन बे बाथ्राखौ बुंदों आरो जों बेखौनो बुंदों जुन दानाव खालामब्ला जों बेखौ जों आपत्ति खालामा, जों टाइमखौ होगोन नोंथांमोननो। जुन दाननि गेजेरावनो नोंथांमोना स्टार्ट खालामनांगौ आरो जुन दाननि गेजेराव जुदि एक्सन लायाब्ला खिन्थु जों डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामगोन बे बाथ्राखौ जों बुंनाय जाबाय। दा जों रायजो राजाफोरनो बेखौनो बुंनाय जायो, मिथिनाय जायो, जुदि जेबो जालाब्ला आरो थैलाय बिलाय जेबो जाला बे बाथ्राखौ बुंनाय जायो। इफ नट नाउ देन नेभार, अभी नहीं तो कभी नहीं बाथ्राखौ जों बुंनाय जाबाय। ओंखायनो जोङो बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो गोरायै बुंनाय जागोन जे बिथांमोनहाबो दायथ' लानांगौ आरो जों जेसेबां बर'नि आफादफोर दङ जों बिसोरखौ खावलायो बे क्रुसियेल टाइमाव जोङो आफाद दालायनानै आफादखौ जों लानानै थानानै जेबो जाया। जाथिया जे अलखद जाबाय, जाथिनि बे अलखद टाइमाव जोङो आवाजबो होनांगोन। जोंनि जाथिनि अलखद बे जेंनाफोरखौ जों सिनायनांगोन आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंनि आफादनि नेताफ्रा बयबो आवगायबोनांगोन। जों बेखौनो बयखौबो खावलायहरो आरो जों दिनै बयबो बुङो माहारिबादनि बाथ्रा बुङो। जाय माहारिबादनि बाथ्रा बुङो, जाय माहारिबादनि सिन्था खालामो, बिथांमोना दिनै बे अलखद टाइमाव जों नुनायबायदि थायोब्ला जोंनि माहारिबादनि बाथ्रा बुंनाया खुनु मिनिं थानाय नङा। बेखायनो जोङो माहारिबादनि जुदि सिन्था खालामदोंब्ला दिनै बयबो बेयाव फैनांगौ, जयैनो माने दायथ' लानांगौ आरो जों जेब्लासिम जोङो दायथ' लानानै जों बे हाग्रा ओनसोलनिफ्राय इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारहरनो हानाय नङा, अब्ला जोंनि भबिष्यतआ खोमसि जागोन। आरो बे एनक्ल'जारनि जानाखि प्रब्लेम, बे प्रब्लेमा अकल बे पलिटिकेल प्रब्लेम नङा बियो, बे प्रब्लेमा जोंनि भबिष्यतनि थैनाय थांनायनि प्रब्लेम बियो। बेनिखायनो जों बे जेंनाखौ लानानै जोङो राजनितिबो खालामनाङा, रावखौ जों राजनिति खालामजानोखौ लुबैयाखै आरो जों लाइबो होनाय नङा। आरो दिनै जोङो मोनसे थांखियाव जों फैबाय, डु अर डाइ बे जायनाखि सानस्रि, बे सानस्रिखौ जोंनि बड'फाया जोंनो होलांदों आरो बे सानस्रिया महात्मा गान्धीया डु अर डाइ आन्दलन खालामनो फोरोंलांदों। गणतान्त्रिक
अहिंसा आन्दलन खालामनो फोरोंलांदों बेखायनो जों माने बे डु अर डाइ गणतान्त्रिक अहिंसा आन्दलन बर'फ्रा होलांनाय बे मोन्थोरखौ लानानै जोङो आवगायगोन जोङो गिनाय नङा फासयनाय नङा आरो बेनो जोंनि माने थांनायनि मोनसे आन्दलन जागोन आरो जों बयबो रायलायबाय जों दिनै जोंनि बेसेबां रिटायार्ड पार्सनफोर दङ बेसेबां बुद्धिजिबि दं गोबां मानसिजों माने रायलायदों जगाजग खालामदों बिथांमोनहाबो जोंखौ बुंदों जे जोंनो माने जिनोखि आद्रा जोंहा जिउ दङ बे आद्रा जिउआव जोङो जोंनि जाथिनि थाखाय जों हानायखिनि कन्ट्रिबिउट खालामलांसै जाथिनि जेंनाफोरखौ जों मावलांसै बे बाथ्राखौ बयबो बुंदों जोंनो जेबो नांलाया जोंहा मोननो लुबैनायबो सिमां गैया जोंहा गोमाजानोबो जोंहा गिनाय गैया बेनिखायनो जोङो बे थांखिखौ लानानै जोङो फैगौ समफ्राव जोङो गोख्रोङै आन्दलन खालामगोन बे बाथ्राखौ जों बयबो थिग खालामबाय बेसेबां हेक्टर दं बेसेबां बिगा दं जोंनो बेखौ डिटेल्स जोंनो माबाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होआखै जों अदेबानि जोङो आरटि खालामनानै लाखाजोब्बाय गासैबो आरटि खालामनानै मोनजोब्बाय जों बबे जायगायाव बेसेबां एंक्रोच जादों बे आरटि रेकर्डआ जोंनाव दंजोबसै दा बेनिखायनो जोङो बेखौ बुंनाय जायो जुदि गभर्नमेन्टआ जुदि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि होखारनाय बेबस्था जुदि लायाब्ला जोङो बेखौ हाइकर्टआव थांनानैबो जों चेलेन्ज खालामगोन जोंनाव जिहेतु डकुमेन्टआ मोनखाजोब्बाय आरो अलरेडि जों जेसेबां मेम'रेन्डाम होदों बे मेम'रेन्डाम होनायखौ बेस खालामनानै जायनाखि सिजिआ स्टेक लिरदों बे सिजिनि स्टेक लिरनाय कपिया जोंनाव दंजोबो दा जोंनो हरदों जे बे जाय एंक्रोच जादों बे एंक्रोचारफोरखौ होखारनो थाखाय बिथाङा स्टेक लिरनाय सिसिएफ लिरनाय बिटिसिएफ लिरनाय बे लेखा दंजोबो गथिखे जोंनि थाखाय बे हाइकर्टआव थांब्ला बे जोंनि थाखाय मोनसे माने डकुमेन्ट जागोन सापर्टिं डकुमेन्ट जागोन बेखायनो जोंनो हानि परिमानखौ जोंनो बिसोर होआखैब्लाबो खिन्थु एंक्रोचारफ्रा दङ बबे जायगायाव दङ जों बे जिनिसखौ जों मोनजोब्बाय आरो लोगोसे बिथांमोना जायनाखि स्टेक हरनाय कारेसपन्डिं स्टेक बे स्टेकआबो प्रमान जाबाय बे फरेस्टआव एंक्रोचार जादों एंक्रोचमेन्ट दङ बेनिखायनो जोङो लिगेल एक्सन लानो थाखाय जों हासिगोन दा स्पेसियेलि बबे ओनसोलाव बेबायदि एंक्रोचार हाबसननानै दं बे ओरै माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' एन्टायार रिजार्भ फरेस्टआनो एंक्रोच जादों जानानै दं माने साहा ओनसोलजों बे माबानिफ्राय संकस दैनिफ्राय आराम्भ खालामनाय एखे मानाससिम गासिबो एंक्रोच जाजोब बेयाव आरो जों लकेल जायनाखि रिपर्ट जों लकेल रिपर्टबो जों कालेक्सन खालामो आरो बे फरेस्टनिफ्रायबो जों अनेक रिपर्ट लायो फरेस्टनि वार्कारफोर जायफोर दङ ओमफ्राय लकेल मानसिफोरनि रिपर्ट दङ बे रिपर्ट बादिबा बे हाग्रा ओनसोलाव गोदान मानसि झारखन्डनिफ्राय फैनाय ओरै बेंगल बिहारनिफ्राय फैनाय गोबां बे जायगायाव हाबनानै दंफैयो आरो इभेन दा अनेक मानसियानो सन्देह खालामदों नुनाय मानसियाबो खोन्थादों जे बे जायगायाव अस्त्र लानानै मावबादि मानसिफोरा बेयाव दंफैयो माने झारखन्डनि जायनाखि मावबादिफोर नक्सालाइटफोर बिसोर दंफैयो होननानै जोंनो इनफरमेसन होदों जों मिथिगौ बिसोर गावसोरनि नुनाय आरो खोन्थादों आरो लोगोसे थांनाय जायनाखि 23 अक्ट'बर 2025आव जे माने सालाकाटि क'क्राझारनि रेल ट्रेकआव बमा जादोंमोन बे बमा जानायावबो मावबादियानो दंमोन बे बाथ्राखौ पुलिसफ्रानो बुंखादों आरो मावबादि सासे एक्टिभिस्टखौ बुथारदों ओमफ्राय गोबां माखासे खारना गदों होनना बुंदों दा गथिखे दा पुलिसनि रिपर्टजों नायनानै ओमफ्राय जों रायजो राजाफोरनि ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे मानसिफोरनि रिपर्टखौ नायनानै जोङो बेखौनो कनफार्म जाबाय जों बुंनो हाबाय जे बे हाग्रा ओनसोलाव मावबादिफोर दङ नक्सालाइटफोर दङ बिहार बेंगलनि मानसिफोर दंफैयो बे कनफार्म जाबाय बेखायनो बेखौ जोङो जेरैखियाव होखारथारनांगौ आरो बेखौ होखारागौमानि जोंनि जायगानि बे थागिबि बर' फिसाफ्रा खुनु सान्थि मोननाय नङा जों असान्थि जागोन थैजासे जोङो सुखै जोङो माने गोरोबलायनानै थानो हानाय नङा बेखायनो एभिकसन खालामनायनि दाबिखौ जों जरदार भाबै खालामबाय लांबाय थागोन जुदि राइट टाइम